अरायबो दिदोमै थाबाय थाथों आफा गसाइ। जों बिथांखौ बरायनो थाखाय आं गुरै खावलायदों आरो बे समाव सिनायथिनो सिगांदों दुलाराय फरायसा आफादनिनो बोसोनगिरि मानगोनां खुंख्रा स्वर्गियारि बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायदों। बे समाव सिनायथि होनो सिगांदों दुलाराय फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारि बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायदों। दुलाराय फरायसा आफादनिनो मानगोनां लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों। दुलाराय फरायसा आफादनिनो बारग' गाहाय नेहाथारि आथिखालनि गसाइगाव बियाबनि मानिजाथाव MLA जिरन बसुमतारी बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। हारिमु आफादनि मानिजाथाव आफादगिरि जाय बिथांखौ आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय आङो गुरै खावलायदों। बे समाव BTRनिनो EM मानव गेदेर रन्जित बसुमतारी बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय आं गुरै खावलायदों। BTRनिनो EM मानव गेदेर उकिल मुसाहारि बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायना लानो थाखाय आं गुरै खावलायदों। आरो फारि बायदियै दुलाराय फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावनो थाखाय आफादनिनो मानिजाथाव आफादगिरि दिपेन बर' मानगोनां बिथांखौ आं गुरै खावलायबाय आरो मदद होफानो थाखाय लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि रोमदोन बसुमतारी बिथांखौ खावलायबाय आरो गुफुर फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म मानगोनां बिथांखौ आं गुरै खावलायबाय आरो मदद खालामनो थाखाय क'क्राझार जिल्ला एबसुनि मानगोनां खाम्फा बसुमतारी बिथांखौ आं गुरै खावलायबाय। दुलाराय फरायसा आफाद थांना थाथों दुलाराय फरायसा आफाद थांना थाथों जोंनो नांगौ जोंनो नांगौ खौसेथि जोंनो नांगौ जोंनो नांगौ अनलायनाय गोजोन्थों। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आरो बिरहोनो थाखाय आङो आलासि बिथांमोनखौ गुरै खावलायबाय। 1 2 3 जोंनो नांगौ जोंनो नांगौ गोजोननि थाखाय बयबो हाबा माव गोजोननि थाखाय बयबो हाबा माव जोंनो नांगौ खौसेथि। जोंनि हांख्रायजानाय बैसोआव देरसिन बिथांमोनखौ खुलुमगोन खेबसेयैनो ओरै सौहैनाय नङा सा सानजा खनाथिं खुलुमनाय नङाबा खेबसेनो दुलाराय फरायसा आफादनिफ्राय गेदेमा बिथांमोनखौ खुलुमबाय खुलुमनायखौ नाजावनायनि थाखाय साबायखर बावदों आरो बे समाव बिथांमोननो गांसे आर'नाइ होनो थाखाय दुलाराय फरायसा आफादनिफ्राय खावलायबाय। खुलुमनाय आरो मान होनायखौ नाजावबाय आरो दुइसिनफोरनो मानगोनां बिथांमोना फैबाय थानाय समाव दावगालांनो हानायनि बोर होबाय बेनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों।
Hello.